बेनि थाखायनो बेखौ रेडि खालामदों आं नोंनि लिंकखौ मोनाखै बेखौ नायनो हागोन दे नायनो हागोन मा होगोन नैखौलाय दख'ना लांगा दख'ना दायादां नोंनियाबो दख'ना साप्लाय खालामो ने गोजानाव साप्लाय खालामो गुवाहाटि बरिया नोंनियाबो दख'ना गामि दाबसेनि ना गोजान गोजाननि नोंसोरालाय हामसोदों माबेयाव मोनसे दङ आरोलाय ए आंबो दानो सोलोंनांसिगोनलै नोंनिया खालि क्लास फ्रेन्ड ना सारिनिफ्रायनो नैबेलाय नैबेबो दख'ना गुवाहाटि साप्लाय खालामो आरो हिदाग्राफोरनि मोखांखौ लानोसैलां माने जाबाय नायनांगोन ना मोखांखौबो नायाखै मला मुस्रा सानो रोंसोयो बेफोर बनक किनायाखौ सानफ्रोमबो लोगो दानायनि सोंनायनि थाखाय रेडि खालामदों जाफुंदों ओमफ्राय बेखौ अनलाइनो 5 मिनिट रं खारा एकदम माने थाबाय थागोन आरो बेयो रं खारा बेफोरो सिजेन হয় बैसागोनि ने मेन सिजोनाव गासैबो खैथा दङलै गासैबो बाहेराव गंथाम दंयो ओमफ्राय न'आव दखान गंब्रै बिदि हिसाबै नै सोरबाफोर बैसागुनि बायनोबा आंनि भिउवार्सफोर गुवाहाटियावलाय बर'फोरा बायोना माया फैयो कार्बि निफोरथ' एकदम माने राभाफोरा बेरखांसिगोन राभाफोरनि दख'ना बायदि नैबे दे माबा लाइनखौ लाखिनांगोन ना ने थब जानायनि गुवारनो ना